Let's go. संभालो मैनू आके या रोको ऐनू जाके नजर दे तीर न मारे Wow, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे आरो खनसेबाव YouTube चेनेलाव दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मा सानगोन आं बेखौ मिन्थिया किन्तु जारुनि मोसानाया 100आव 100 सुपार जादों भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना सटक बम तेरा गोते खाए कमर पे तेरी बटरफ्लाई बॉडी तेरी मक्खन जैसे खाने में बस तू बटर खाए कम ऑन बेबी किक इट काटू तेरी टिकट खेलता नहीं क्रिकेट विकेट Claro, você assim te sigo é gostar. अरे भाई भिडिअखौ स्लो मोशन खालामना होना एसे मोजां नायनि मक्खन जैसे खाने में बस तू बटर खाए हाय मा सोलायनाय जादों बेफोरलाय साला बिमा बिफाया मा उन्दै समाव बिसोरखौ मा बाबा बुनानै जोनोम होदोंमोन नामा आदसा बेफोरखौ दोनथ'दो किन्तु जोंनि बर' सिख्लाबाबो ओरैबायदि माइखौ हिदै गायनो रोंगौ ना जेनेबा नायबाथाय नोंथांमोना हेन्देल मारि फांगोन दै हेन्देल मारि नङा ये है आम जिंदगी ये है मेंटोस जिंदगी मेंटोस जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो गोबां शुटिं खालामहैनो थांनायाव बिसोर मा कापसे लोंना थाङो ना मायो आं बेखौ मिन्थिया दै नायलांदो बिथांमोननि भिडिअखौ साला बेफोरलाय मा अमा उरलानाय सिस्टेम साला बिफा बोराय 120 बोसोर बिफा बोरायनि उदैनिफ्राय जोनोम जादोंमोन नामा 1 2 3 6 भाइयों बहनों यह देश बदल रहा है लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा मादै आं बारा जेबो बुंथ'ला दे नोंखौ बोरैबा नोंसासोफ्रा नुबा आंखौ रागा जोंगोन ना आं फेमास खालामगोन दे मादै सिन्था खालामनाङा जियानो जारला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबावखा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन एसेनोसै बाय बाय